बुथारनो होनदों दिनै सानाव नुयोबाथ' आरो सिग्लिबावनो होनदों आरो सिलाइजों गावनो होनदों सिलाइ बख'नो ना मा होनलांलायदों लामा बिपिएफनि साथिखौबो जोङो सापर्टारखौ जों हमथाना लाखियाखै। फैगौ बिसायख'थिनि गुदुं बारहावाया बारनो हमबायानो। सोरखौबा गावथारनो दम होनाय, सोरखौबा बुख्रुबनाय, सोरखौबा सौख्रुबनाय बेफोर जागायनो हमबायानो आरोना। थिग बेबायदिनो दिनैहाय बिपिएफनि सासे गोख्रों मावथि सोद्रोमा लैहोर लैहोर गयारिया बावखुंग्रि बाथिपारा गामिनि इउपिपिएलनि सासे भटार्स मेरगा बसुमतारीनि न'खरखौ बुख्रुबना सुख्रुबना गालांनायनि गिदिर मोनसे अजद दैखांदों। बेजों लोगोसे गामिनि गंब्रै न'खरखौ गाग्लोबनायनि क'क्राझार पुलिस थानायाव एफआइआर होनाय जाबाय लैहोर लैहोर गयारिनि सायाव। गाग्लोबजानाय न'खरा मा फोरमायखो नोंथांमोननो ससेब्लाबो आपडेटखौ होगासिनो। तो बेनि सिगाङावनो नोंथांमोननो मोनसे इम्पर्टेन्ट आपडेट होग्रोनो सानदों लैहोर लैहोर गयारिनि सायावनो। थांनाय साननैसो सिगां बिपिएफ राजनितिक हान्जाया गहपुरनि रायजोफोरनि सेराव भट बिनो थाखाय मोनसे केम्पेइन खालामदोंमोन। तो बेखौथ' गोबां रायजो राजाफोरानो मिडियानि गेजेरजों नुनो मोनखादोंआनो नङा होमबा? तो बेवहायनो बिपिएफनि सासे गोख्रों मावथि लैहोर लैहोर गयारिखौ इउपिपिएल राजनितिक हान्जानि सोद्रोमाफोरा हमथानानै लाखिनायनि गिदिर मोनसे अजद दैखांदोंमोन। तो बेनि सायावनो दिनैहाय गहपुरनि सासे सोद्रोमाया सासे व्यक्तिया फुल क्लियारिफिकेसन होफैदों। नोंथांमोना नायलांनो हागोन। बिपिएफनि लाइमोन गांखंनि लैहोर लैहोर बसुमतारी मैया गहपुराव फैनानै इउपिपिएल दोलोनि मानसिफोरा मिथिङाव फैनायखौ लाखिदों होनदों। बिनि सायाव मानगोनां बिपिएफनि लाइमोन गांखंनि प्रेसिडेन्टआ मा आं मिथिया, लैहोर लैहोर नामखौ आं दिनैसो सिगां खेबनि थाखाय खोनादों। बिथाङा बुजिया सोमजिया जिथु बुंलाबायदों बे दुर्भाग्य खोथा। मानोना बिपिएफनि साथिखौबो जोङो सापर्टारखौ जों हमथाना लाखियाखै, रावखौबो जोङो जबरदस्तियै जों दासिमबो भट बिफेराखै। आरो गहपुराव बुंनो थाङोब्ला दा 90%आनो इउपिपिएलआव दङ, बेखौ आङो रोखायै मिथिगौ। नाथाय दा बिथांमोनहा जि परिमाननि मानसि खोन्थानो नांगौमोन खोन्थानो हायैनि थाखाय बिथांमोना लाजिनानै बे खोथाखौ जानला मोनला बुंलाबायदों। आं बेखौ आक्षेप खालामदों जाहाथे बिथाङा बेबायदि बाथ्राखौ बुङा। आरो जोङो गहपुरनि रायजो राजाफ्रा खौसे जाखाबाय, जों बिटिआर हाबनायनि सार्थआव जोङो प्रमद बर'नो होगोन आरो इउपिपिएलनि माबाखौ जोङो गोख्रों खालामगोन। बिथांमोना जोंनाव गहपुराव फैनानै भट बिनायनि अधिकारानो गैया। मानोना बिथांमोना बिटिसिनिसो खोथा सिन्था खालामो, बिटिआरनि खोथाखौनो दासिमबो हाग्रामा महिलारिया आं बिटिसिनि खोथाखौनो आं खुगाव लाबोनो बायो होननानै बुंबाय थादों। बिथांमोननि माबाया जाहैबाय पासनिफ्राय सिमा बेवहाय गावनि गावबागाव समस्ति बियो, जोंनि समस्तिया बिफैनाङा। आरो बिथांमोना माब्लाबाबो बेवहाय 10%नि बारा भट मोना। 10% नङा, 10%आबो बिसोर राननाय जागोन, बिजेपिआ मोनगोन, एपिबिआ मोनगोन, बाखि 90%आ जोङो दा बर' जाथि हिसाबै गहपुरनि रायजोफ्रा जोङो इउपिपिएलआव दङ। आरो बिथाङा जि बाथ्राखौ बुंबाय थादों दा, माने आं बुजिनायाव पावार केपचारनि थाखाय एसे जानला मोनला भाषण होनानै जानला मोनला बाथ्रा बुंनानै रायजो राजाखौ मिसगाइड खालामनायनि अनगायै बिथांमोना जेबो पलिटिक्स गैया, मात्र पावार केपचारनि थाखायल' बिथांमोना जानला मोनला बिबृति होनायखौ जोङो नुबाय थादों, खोनाबाय थानो मोनदों। आरो बिथाङा बुंबावदों दिलीप सयकियाखौ सापर्ट होदों होननानै बियो। बेबायदियाथ' जाबाय थादों, बिपिएफनि दिनावबो जादों। बिपिएफआ कंग्रेसजों मदद लानानै बिथांमोना कंग्रेसनि केन्डिडेटखौ सिगाङाव सापर्ट होनानै भट होदोंमोन माबायाव। बेबायदियाथ' एलायसा दङ, जोङो बिजेपिजों एलायसा दंमोन। खिन्थु बिजेपिआ जुदि जोंनि बर' जाथिनि जुदि गाज्रि मावबायब्ला बिजेपिखौबो नागारनांगोन। जोंथ' बेथ' माबायाव दङ, खिन्थु बिसिनाथ' बिदि नङा। बिसिना जाहैबाय पावारखौ जिखुनु प्रकारै लानांगौ। बिसोर बिजेपिबो थांनो हागौ, बिसोर कंग्रेसबो खालामनो हागौ, बिसोरो बा अन्यान्य दलजोंबो बिसोरो गादिनि सार्थनि बेलायाव बिसोर खालामनो हागौ। खिन्थु दिलीप सयकियाया जुदि गाज्रि बुंबायबा बर' जाथिनि बा बिटिआरनि बेरेखायै जुदि थांबायब्ला बिथांखौ जों नागारनाया मोजां। जों नागारखादोंबो, जों बिदि कमप्रमाइस गैया। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि बेरेखायै एसे क्लियारिफिकेसनबो होखाबाय। आरो जोंनि इउपिपिएल दोलोनिफ्रायबो बे माबाखौ क्लियार जों बुजायनानै खोन्थाखाबाय जे जोङो खुनु खारनावनो जातिनि बेलायाव जोंहा खुनु कमप्रमाइस गैया। कमप्रमाइसखौ खालामो मात्र बिपिएफआल' खालामो। बिपिएफआ जाहैबाय मात्र गादि सार्थनि थाखायल' खालामो बिसोरो, जातिनि थाखाय नङा। बिसोरो जाति बेरेखासो बिसोरो। हाग्रामा जेरै बुंबाय थादों इउपिपिएलआ बर' जातिखौ धंस' खालामसिगोन, धंस'खौ खालामदों आसलथे हाग्रामाया खालामदों दा, हाग्रामायासो खालामदों दा।
मानोना बेनो बिटिआरखौ नाङा, बेनो बिटिसिसो नांगौ। मानोना बिथाङा दासिमबो माने सिमा लावनायखौ लुबैयाखै, हामजायाखै बिथाङा। आरो बेखायनो बिथाङा ओरैनो ग'फोराव गोलेरनि मोदै हुगारनो फैदोंमोन बेवहाय। बेनिखायनो रोखायै जों बुंनो लुबैयो हाग्रामाया जोंनि ग'फोर ओनसोलनिफ्राय भट बिनाया जुक्ति जायाखै आरो लुबैनो नाङा। बिथाङा मैया फैनानै बुंफैदों बिटिआरनि चिफ आं जाया होननाय, खिन्थु बिटिआरआ जुदि सरकारि एग्रिमेन्ट जायोब्लासो आं बेखौ बिटिआरखौ दाफुंनायनि हाबाफारिया मोनफ्रोमबो दोलोनिनो हाबाफारि, अकल इउपिपिएल नङा। बिपिएफआबो बेवहाय बाहागो लाफानांगौमोन। बिपिएफआबो बेवहाय 125 भारत संबिजितनि 125 एमेन्डमेन्टखौ नारसिननांगौमोन, खिन्थु नारसिनाखै, मालायखौसो दायफंबाय थादों। 125 एमेन्डमेन्ट जानाय लोगो लोगो बिटिआरआ ओरैबायदि मोजां महर मोनगोन, बेखौ निश्चय हाग्रामा महिलाया समक जागोन। आरो हाग्रामा महिलाया बिदिखौ लुबैया। मानोना हाग्रामानि सार्थ मोनसेल'नो, आं गादि मोननांगौ। जों थगायनानै नंखाय बाथ्रा बुंनानै माने झुटा कहि बाथ्रा बुंनानै बिथाङा माने बर' रायजोखौ भ्रमित खालामनानै मात्र राजपाटखौ सेना लानायल' मोनसे माबाखौ थांबाय थादों बिथाङा। जों बेबादि जाम्बा मानसिजों जोङो थगायजाबाय थानायाव गैया। बेनि सिगां आं बिथांखौसो प्रश्न खालामगोन। 17 बोसोर सासन खालामबाय बिपिएफआ, साबैसोनो बर'फोरनो बिथाङा साख्रि होनो हाखो? जोंनाथ' दाख्लै उदाहरन जाबावबायसो। 420निबो बारा भिसिडिसिनि सेक्रेटारिखौ जों साख्रिखौ डिक्लेयार होनाय जाबाय, एनाउन्स जाबाय। थाइसेबो फैसा रावनिफ्रायबो लायालासिनो माने मेरिट बेसिसआव इन्टारभिउखौ सैथो रोखोमै फाथिनानै बेवहाय मेरिट बेसिसआव जोङो साख्रि मोनबाय। बिथाङा बुंदो गावनि आमोलाव 17 बोसोराव साबैसोनो साख्रि होआमोन, जोंनि गभर्नमेन्ट सोरसो मोनदोंमोन, बेखौ नांगौ जोङो। आरो जाहैबाय आरो मोनसे उदाहरन हिसाबै जा ग'फोरनिफ्रायनो सासे बिएलटिनि एक्स बिएलटिनि मानसि, बिथाङा दासिमबो इउपिएल खालामाखै। बिनि फिसालाया उदाहरन हिसाबै बिनि फिसालाया मिथिंगा नार्जारि नामा, मिथिंगा नार्जारि, चन्द्रेश्वर नार्जारिनि फिसाला मिथिंगा नार्जारिया इन्टारभिउआव पास जानानै साख्रि मोनबाय। अब्ला बे जोंनि पार्टि नङामोन, बेनो जों साख्रि होनायनि प्रयजन गैयामोन। ओरैबायदि निस्थारै थांदों दा प्रमद बर'नि दैदेननायाव साख्रिखौ दा माने बिपिएफनि मानसिफ्रा मोनबावदों। खिन्थु हाग्रामानि दिनाव जाय 10 लाख 12 लाख थाखा होनो हाया, बिसोर मालाबाबो साख्रि मोनामोन। बे गोख्रों खोथा। आरो दा साख्रिनि बेलायाव बिथांमोना खुगाखौनो सिना, मानोना जों मिथिगौ बिसोरनाव रेकर्डआ बेसेबां दं, साबैसे दं साख्रि मोननायनि रेकर्डआ, जों बेखौ मिथिगौ दा। बेनिखायनो 4.5 बोसोरनि तुलनायाव बिथांमोना दासिमबो जानो हागौ प्रमद बर'नि आधाखौनो साख्रि होनो हायाखै। बिपिएफनि दैदेनगिरि चरण बर'आ बुंबावदों जे गहपुराव 15,000 भटआव 4,000 5,000 मिटिंआव फैदों। दा बेखौ नुनानै देरहानाया रोखासै होनना बुंदों। बेनि सायाव मा बुंनो गोनाङा बेनो, चरण बर'आ मासबाद समस्तिनिसो, आं जाबाय गहपुरनि मानसि। जों फिल्डआव गिदिंबाय थाग्रा। दबैसो गामिया बेसेबां भट दं जोंहा 80 बिजौआवनो सानना मोनजोबखाबाय जोङो। जोंनाव लिस्ट दंजोबो दा। बिपिएआव साबैसे दं, एपिपिआव साबैसे दङ, बिजेपिआव साबैसे दङ, जोंनि 80 बिजौआव लिस्ट दङ। चरण बर'आ बेखौ नुवाखै। मानो बियो हायार लानानै खालामफैनाय मिटिंसो बियो। बे हायार लानानै बिसोरो गावसोरनो 50टा 60टा गारि लाना फैनाय पपुलेसन खोन्थानानै बानायनाय मिटिंसो बियो। आरो बिथांमोना जिथु मिटिं खालामदों बेवहाय, बे मिटिंआव बिथाङा मिथिया जे भट गैयै मानसि बिटिआरआव हाबै गामिया जे मानसिखौ लाबोनानै जे बेवहाय गेदारिं खालामफैदों, बिथांमोना मिथिया। बास्तबिकथे बिटिआरआव हाबनाय गामिनि मानसिया साबैसे दं बिथांमोना नुवाखैनो। जोंसो बुंनो हागौ दा, खारन जों गामि गामि हाबनानै मोनफ्रोमबो गामियाव हाबनानै न'खरबैसोआ बिपिएफ दङ, न'खरबैसोआ इउपिपिएल दङ, जोंनि आखायाव लिस्ट दङ। आरो चरण बर'आ बेखौ नायनो फैनाया मोजां, आं खोमा खेबनानै खोन्थागोन चरण बर'नो। जोंनाव दा खमबाबो 90%नि एबभ दङ। आरो प्रमान हिसाबै नोंथांमोननि माबायावनो जों 23 तारिखखालि 23 अक्ट'खालि, आगष्टनि 23 अक्ट'खालि जों बेवहाय बिथांमोननि जायगायावनो जोंहाबो सुबुंगुमा दङ, मानाव गेदेर प्रमद बर' फैगोन। बे पेन्डेलखौ जों फोलावनानै बेबायदि 3 गुन बानायनानै फोलावनानै जों खालामबावबाय। जोङो दा जोंनाव बेसेबां सुबुंगुमा जायो, चरण बर'आ नायफैनाया मोजां। हाग्रामा महिलारिया गहपुरनिफ्राय भट मोनगोनखौ आसा खालामनाया मोजां, आरो जोंबो लुबैया। मानोना हाग्रामा महिलारिया गहपुरनि सुथुर, आरो गहपुरनि थाखाय बिहा मेगन मोदै गनायाव गैया। बिथाङा जाहैबाय गोलेरनि मोदैसो हुगारनो फैदों। आरो दा बिथां हाग्रामाया बुंबावदों गावसरफोराव फैब्लानो गहपुरनि थालांनाय गामिखौ सोगोन। बेथ' जोबोद मिनिथावथाव बाथ्रा। बिथाङा 17 बोसोरबो सासन खालामलांखाबाय,
आरो 17 बोसोराव मालाबाबो गहपुराव माबा मोनसे होनो सिमा बारायनायखौथ' बाद हो दानस'नायावसो दंखायो गांनो बिथांनि सिमाया जाबाय फासनिखा गहपुरखौ बेहा मानो मेगन सायो मानो हिंसा दङ जोंथ' सोमोनाङो दा गहपुरनि थाखाय बियो माने गोलेरनि मोदै हुगारनो फैनाय बायदि आं नुबाय थायो आंखौ गले गले बुंबाय थागोन दाबो बुंबावबाय आङो दा अबे सार्थआव बिथाङा बुंदों जे जाय मानसिया दिनैसिमबो 125 नम्बर दफाखौ भारतनि माबाखौ पार्लियामेन्टआव एमेन्डमेन्ट खालामनांगौ होननानै जाय मानसिया दासिमबो नारसिनाखै बे मानसिया माने सिमा बारायनायनि खोथा बुंफ्लाफैनाया आरो गहपुरखौ गासिबो सोजोबगोन होननाय बाथ्राया जोबोद मिनिथावथाव बाथ्रा लासिं सिं बाथ्रा बेयो हाग्रामा महिलानि खुगानिफ्राय बे ओंखारनो नाङामोन ओरैनो गहपुरा दा कमप्लिट लिस्टआ ओंखारजोब्बाय जेसेबां एफआरसि मोनदोंमोन गासिबो लिस्टआ ओंखारजोब्बाय मात्र नटिफाइ खालामनो बाखिसै बेवहाय हाग्रामाया गहपुरखौ सोनांगौनि अर्थआनो गैला जाय हाग्रामाया गावनि सासनकालाव 17 बोसोराव फरेस्ट मिनिस्टार प्रमिला रायखौबो मोनदोंमोन बे हाग्रामाया गहपुरनि हा गहपुरल' नङा सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव सासेनिबो एफआरसि होननानै माखौ बानायनानै होनो हासै बेबायदि मानसिया दिनै माने बेवहाय फैनानै रायजो राजाखौ नंखाय बाथ्रा बुंफैनाया आं जोबोद लाजिदों आरो हाग्रामा जानानै लाजिनांगौमोन बे जे मेल जाना थांबाय बिजेपि दैदेनगिरिफ्रा आरो बुंबावदों 5,500 माने बेयाव गेदारिं जादों दा बेयाव मा बुंगोन 5,500 गेदारिंखौ आङो ससियेल मिडियायाव नुबाय थादों बेसेबां गेदारिं जादों जों सानफेराखै खिन्थु जेनेबा सिआरखौ 2,000 लाबोदोंमोन होननाय खोनादों ओमफ्राय 10 मालिकआ 1500ल' होफैदों होननानै जों खबर मोनदों दा 1500नि बिथोराव आङो ससियेल मिडियायाव नुनाय बायदिब्ला गोबां सिआरानो खालिखौ आं नुदों ओमफ्राय दा आं मिथिनायाव माखासे हायार खालामनानै लाना फैनाय भटारफोर दङ हाबै भटारफोर दङ आरो बिनि बिथोरावबो माखासे गावसोरनो फैफाखानायखा ओंखायनो भटार हिसाबै 4,000आव जुदि सानै हमोब्ला बिसोर 8,000 मोनगोन होननानै सिमां नुबाय थादों खिन्थु प्रकृत सबिया गहपुराव बिसोरो 10% मोननाय नङा नांगोला बे रोखा आं बेखौ मिथिना लानाया मोजांखा मानोना आङो स्पट जायगानि मानसि सम गिदिंबाय थानाय रोखाखा बेयाव गेदारिंखौ खोन्थानाय धामाखा खोन्थानो गोनां गैया ससियेल मिडियायाव नुनाय बायदिब्ला माखासे ससियेल मिडियायाव सोंनाय होदों नोंथाङा बबाव भट होगोन बाव फैनाय मानसिफ्रानो आङो जों ट्रेक्टरावसो भट होगोन होननानै बुंनायखौ नोंथांमोनाबो निश्चय नुदों नोंथांमोनाबो मिथिगौ नायनो फैनाय मानसिफोर दङ आरो अरिजिनेलि खैजन दङ बेहाय भट होग्राफ्रा टटेल बिपिएफआव दा गहपुरनिफ्राय आंथ' 2,000सो मोनबानो बिसोर गोजोनलांनाया मोजां 15,000निफ्राय 2,000 मोनबानो बिसोरो 2,000 भटखौ मोननाया सम्भब नङा दा असम्भब गहपुरनि सासे बिपिएफ दैदेनगिरि बुदिराम बिथाङा सानफ्रामबो एबसुखौ बखिबाय थायो बेनि सायाव मा बुङो बुदिराम बसुमतारियाथ' गाव एबसुनि मोनसे टाइमाव दैदेनगिरिमोन आरो बिथाङा एबसुनि मत्त'खौ बुजियालासिनो मोनसे टाइमाव मानो एबसुनि दैदेनगिरि जानायमोन आंथ' एबसुखौ रायोबा गोसो गोरबोआव जोबोद दुखु मोनो खुनु पलिटिकेल पार्टिया दासिमबो रायाखै नाथाय बिथाङा दा एबसुनि सुथुर बिथाङा मिथिना मिथिया दा दिनैसिम बिटिआर मोननायनि एकमात्र खारना जाहैबाय एबसुनि गर्भआवनो जन्म गोजा बिएससि बुं बिटिसि बुं बिटिआर बुं बे गासैबो बड'फानि लाइननिफ्राय स्टाइलनिफ्राय फैनाय दिनै बे माबायानो जादों खिन्थु दिनै बिथाङा आं बिथांखौ माने धिक्कार होदों आं दुखु मोनदों बिथाङा बे जाथिनिबो जोलैनि हांगारनि खामानिखौ बिथाङाबो मावफाबाय ओंखायनो जुदि बुदिरामनि खोथा ओंखारदोंबा आं मोनसे खोथाखौ रोखायै बुंगोन बिथाङाथ' हा फाननानै थांनायनि खोथामोन दिनैसिमबो बिथाङा थाङाखै आरो बरन्स बिथाङा दिनै इलेक्सननि केम्पेइनावसो नांगासिनो दङ बिथाङाथ' लाजिनांगौमोन दिनै बिथाङा लाजिनांगौमोन आं बेखायनो एबसुखौ सोंखारिनिफ्राय दोरोदनानै थानो थाखाय आं बिथांखौ गुरैयै खावलायो एबसुआ जों माबाना एबसुआ दिनैसिमबो काउन्टार होआखै नाथाय जों बयबो रायजो राजाफ्रा बेखौ दुखु मोनबाय जोङो बुजिदों जों दा बे जाथिनि खामानिखौ मावबाय थादों बेफोरखौ सोंखारिनाय संगठनफोरखौ बेफोरखौ मा बुंगोन बेबायदि मानसिखौ मा बुंगोन बखि जोंखौ बखि इउपिपिएलखौ बखि साहस दंबा मोगा मोगि जानानै डिबेट खालामफै एथ' गोरोंबा नोङो जों मोनसे माबायाव मन्सआव थानानै डिबेट खालामलायगोन एथ' गोरों खोन्थादोंबा नोङो हारसिं संसारखौनो गहपुरनि एकदम मस्थ' माबा होननानै गोरों होनना सानदोंब्ला डिबेट खालामफै एबसुआवबो दं बे गोरोङा
माबायावबो दं जों इउपिफोरावबो दं गोरोङा बेल'थ' नङा गहपुराव आग्लाय सिग्लाय गोरों ओंखारबाय दा खालामफै डिबेट खालामफै एसेबां रोंदोंब्ला बेखायनो बिथाङा जातिनि बेरेखाखौ दा मावथों जातिनि संगठनखौ दा मावथों पार्टि खालामनायनि नामाव इउपिफोरखौ रायथों सोरखौबा रायथों खिन्थु जातिनि संगठनखौ रायजानो आं बायो फाजै मानोना आंबो एबसुनिफ्रायनो आं फैनाय बड'फाजों एखे एखे संग्राम खालामबोफानाय बड'फा जोंनि गुरु बड'फानि दैदेननायाव जों सोलोंबोनाय जों रोंबोनाय आरो जोङो बेखायनो एबसुनि आदर्शजों थानाय मानसिफ्रा मालाबाबो एबसुखौ गाज्रि बुंनो हाया रायनो हाया बेखायनो आं बिथांखौबो जुदि एबसु मोनबा बियो एबसुनि स्टेन्डआव दासिमबो एबसुखौ दोरोद होनो हाया बियो एबसुखौ रायनो हाबा बियो थारमाने जों बेखौ बुजियो जे बिथाङा भट बिनायाव बेर्थ जाबाय बेर्थ जानायखाय सोरखौ रायगोन सोरखौ राया रायजोफ्रा सापर्ट गैला बेखायनो एबसुखौ सोरखौबा नांग्रां सिग्रां बिथाङा बुंलाबायदों बेखायनो बे अति दुर्भाग्यजनक खोथा आं गाज्रि मोनो भिडिअनि गेजेरजों मा फोरमायखो नोंथांमोनाथ' नुनो आरो खोनानो मोनखाबाय नङा होमबा बिदिब्ला फैदो गाग्लोबजानाय नखरा मा फोरमायखो आरोबाव एसे बयबो मोनथिनानै लानि बादा होफैदों बिसोरो न'सिम फैनानै बोनानै लांदों बे लैहोरखौनो नायफैदों जोंनि माहाजोनखौ नागिरफैबाय बुथारनो होनदों दिनै सानाव नुयोबाथ' आरो सिग्लिबावनो होनदों आरो सिलाइजों गावनो होनदों सिलाइ बख'नो ना मा होनलांलायदों लामासिम सफैनानै आरायथानिफ्राय मावखांनानै थांनानै आरो 3थासोआव लोगोफोर लानानै बुख्रुब बुसि खालामफैबावदों बेखौबो आरो बिनिफ्राय थांखांनानै 6थासो जाखोमोनथाय गारि गंनै थांनानै आरो फैफिनबावनानै साहानि न'खौ दोनानै निगिरबावदों बे मानसिया दरजाखौ जोखावनायाव गाबाय दरजाया माबाबाय गेवबाय लैहोर होननाया बाथिपारानि आंनि न' उसुं सेरनि खाथिनिनो बिपिएफ हान्जानि दानस्रिलांदों बुख्रायलांदों नुदों आङो बेखौ रावबो हमनो हायाखै आरो नुखादों आङो बे मानसिखौ बुख्रुबफैनायखौ हारसिङै माने आं बेखौल' नुदों बाहेरायाव मानसि दंमोन राव खोनादों पुलिसमेनखौ माने आङो बेखौनो खावलायो बेखौ थाबैनो ग्रेप्टार खालामनांगौ बेलेग जायगायावबो खालामबावदों मोनसे मोननै मोनथाम जायगायावबो खालामबावनाय दङ इउपिपिएलनि सापर्टारखौनो गासिबो खालामजोबदों दादागिरि आगोलनिफ्रायनो एसे खालामनाय माबा लाबाय थादों इउपिपिएलनि सापर्टार माबाफोरखौ आक्रमण खालामो दिनैनि दासिमनि गोदान मोनसे फुल आपडेट भिडिअआ बेखिनियानोसैमोन जुदि नोंथांमोना भिडिअनि सायाव माबाफोर बुंनो गोनां दंब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन बाय